दायो जोङो थांबाय हादों NUTMDनि हाबायाव माने सहैयाखै आरो मोनहैयाखै बिराद गोलावलै लामायाबो पाका लामायाबो गाज्रि नङा नाय लामाखौ माबायदि बिसिं अनेक थाङो मा जायगा थाङो गवालपारा गुवाहाटि बिथिं थांजागोन मिथिला ओरै गिदिं जायो ओइथिं थांजागोन जेनेबा बुंदों आरो चिरां बिजनि क'क्राझार आरो गोजान थांजायो माने बेयो हिमालया हदालि हिमालया माने बेयाव जोङो जों दायो हिमालया हटेल मोनबाय आरो हिमालया हटेलाव ओंखाम जादोंमोन जोङो ओंखामखौ जाखांबाय नै गैला माने बे दखाना बर'नियानो नोंथाङा अबेनि खामानि मावो बेयाव खैबोसो जाखो खामानि मावनाया दखाननि नामा मा हिमालया हटेल नोंथाङालाय ब्रादारा मालिक स्टाफानो नंगौ माथो खालामो बेयावलाय बेयाव ओरै खामानि मावबाय नंगौ दायो जोङो बर'नि हटेलाव ओंखाम जाबाय माने बिराद गोथावलै बर'नियावसो जानांगौ जोंलाय बर'आनो आरो बर'नि थाखायसो बर'खौ अननानै माने बर'नि दखानाव जाफैबाय माने नोंथाङा ब्रादारा अबेनि आङो बिजनि खामानि मावफैयो होनबालाय जेबो नङा दायो जोङो गसाइगावआव फैबाय आरो मा गसाइगावआव माने आलासि जानो फैबाय माने सानावनो बे नोंसानियानो हा हाबा लागानाया लायाखै बिनो जेबो नङा दायो जों नै जागासिनो दं बेदर जागासिनो दं गोथावथार गोरान बेदरानोसै नोंथाङाथ' आंखौ सिनायखायोनो दालाय आंखौ लोगो मोननानै मा बुंदों मोजां मोनदों दे होमबा थेंक इउ समा दे खोब्बाय दे जाबाय बाय बाय मोसाग्रा गोजा जोबसिनो दे दायो जों थांसै माने वेस्ट बेंगल बेनिफ्राय वेस्ट बेंगलाव थांसै जाबाय दे रायमना नेसनेल पार्कआव फैबाय नै रायमना पार्कआव हाबनो मोननाय माने टाइमा लेट जाबाय माने फुंनि 7टानिफ्राय 4टाहालागै बन्द' जायोनो बियो मोना 4टायाव बन्द' जायो आरो जेनेबा दायो हाबनो होला दायो जेबो नंला दे जेबो नुलाना फाइनालि आङो MGनि हाबायाव फैबाय सफैबाय जोङो नै दायो दंफायो आरो आं दायो वेस्ट बेंगलनि ओंखाम जादों नै वेस्ट बेंगलाव हाबा जाफैदो आरो जेनेबा बिसोरनि ओंखामखौ जानो नागिरदों नै वेस्ट बेंगलनि ओंखामाबो बिराद गोथाव माथो बेदराबो बिराद गोथाव दायो ओंखाम जाबाय नै माथो लाजियोलै सोरखौ जावनाय बियो सोरखौ जावनायमोन टाइगारखौ वा डेन्जार जाबाय माथो जानानै माबायदि मोनदों गोथाव दे होमबालाय नै ओंखाम संग्राफोरा बायना लाबोनायनि गासैबो बेले मा बुस्थुलै